बिनि सानायाव दा सोखांबा होननानै बेखौ लगायो नोंसिनो आरो मानाव अन्थाइ सोदो एसे होननानै बुंदों बेवहाय एन्जर एनला होननानै बुंदों जिखुनु जि माइ जि सोदों बेखौ उन सुफुंनो मोननाय नङा होननानै बुंदों दिनै जानो हागोन लोंनो हागोन दिनै हाजासे हागोन जानांगोन थागोन बे मुथिया बै मुथि जानांगोन लायाव जाना बेलेग जागोन होननानै बुंदों दिनै जोंनि माबायाव लानानै नोंसोरनि होननानै बुंदों दिनै हाजार खालामनो 12 सिला दावहाफोरखौ होबा होननानै बुंदों बेखौ नाजावनानै दिनै माइनाव फोरोंनानै गोरों आफा मानसिफोरनो नाजावनानै बेखौ itu kalau kamu kau jangan sekali ini नोंसिनि फिसाफोरना दिनै माइ गोरलैखौ सोनाय जानोसै दिनै बेवहाय एन्जर एनला दाख्लै एन्जर दाउ खादासे खादानो खादानो गानना गानना सासे मुथानि जानाय होनाय जादों फार्स्टआव होनाय जादों दिनै सनानि बायदियाव गय जरा फाथै जरा होनाय जादों माखौ बेवहाय थाबाय थागोन ना बेखौ बाख्रियाव सोनांगौ माइ सोखांबाल' बै अन्थाइजों दावदैजों बेखौ मोनजायो nih beku menjadi menjadi ra masih sigar mata landang segabaisyo Nus Bakriya मोजां नायनानै ला बेयावनो माइ सोगोन रायजो लोगोफोर आंनि आइ आफा बिदा फंबायफोर माइ सोसिगोन दिनैनिफ्राय दानखलि माइ फुलि थालिरखौ थाइसे जानोसै जाजायो जासै बाख्रियाव सोनोसै एबार सोबाय सोजेनबाय सोगाबोगासिनो हनै खोना हाला नै बिखुंना ओरै फै थान्दैयाबो थांखो जरे हैया मैदेरनिबो जाखुमासो बोनो दङ आरो हाय बायदि आखुं लांखलायबाय आं खादोंना जाखुमा मैदेरनि बोलो लाखायो जाखुमा हारसिङानो थिखोनो हाबाबो आनाय हाबाया मुहु जिखौ बाख्रि गोदानखौ फुजा होबा दा थिखोबाय नै मोनबेसे दंबावो आं माइ थिखोसै दे gira apa kamu rumah गाखोदो गारि तेलाव माथो सानैजोंनो थिखोनो हाखायो गुबुन नारखोनांलायबाय माइ थिखोबाय होनदो माइ थिखोदों बाख्रियाव माइ थिखोदों मामि बाबा दादामोन
दादामोन नायलांदो लोगोफोर बाख्रि गोदान माइ गोरलै बाख्रि गोदानाव माइ सोबाय बाख्रि गोदानाव माइ सोबाय माइ थिखोदों दाखुंजों मादै जोंनो रायजोफोर दादिजों नङा आं दिनै थानाय बिलिसनि केमेल खेबगा जोंनिखौनो रायजोआ दांदांसिगोन नै रायजो नोंथांमोन आं थांगासिनो दं अबेसिमनो लांगोन थांग्रा बाजैनो थाङाखै बेसे दाबो गुबुना थाङाखै आङो दा थांगोन मामिजों ओंखाम थांगोन लास्ट बाख्रियाव माइ सोनोसै 7 मन फैद' लांनांगौआसो गोजानथार जाबाय थिखोलांनो खस्थ' जासिगोन खनसेनो नाखौनो साखौ हाबावो बे गैयाबा Joran mai gini boleh. Iman kosto. Iya. Jebbat ibar.
उस इंग्लिश जोब्बाय थालिर गोमोन जाना बोलो फैनायनि उस खेवनांगौआ जालायथारसिगोनलाय बोसोरसेनि जानाय आदार भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर मोजां रानदों दा लामखानाय नै जल जल ना आरामनो बे हायाव थानाय